खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। चिरां जिल्ला भारत भुटान सिमना हाथिसारनिफ्राय फरायसाफ्रा 50% रांनि रेहायाव फरायसालिसिम थांलाय फैलाय खालामनो थाखाय बासनि सुबिदा खालामनानै होदों बिटिसि सोरखारनिफ्राय। दादगारि, देवस्रि, सान्थिपुर, खुंग्रिं बेफोर ओनसोलनि सुबुंफ्रा जोबोर गोरिब आरो खाथि खालायाव बिसोरहा फरायनो थाखाय कलेज गैयिनि जाहोनाव गोबां गोजान लामा हान्थिनांगौ जायो। बेखायनो रायजो राजाफ्रा बेनि सुबिदा खालामना होनांगौनि थाखाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौ खावलायनाय लेखा बे गंनै बास गारिखौ थांलाय फैलायनि थाखाय सुबिदा खालामनानै होनाय जादों होननानै फोरमायथिदों खाम्फा बरगयारि बिथाङा। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानायनि अनगायैबो बिथाङा बिधान सभा बिसायख'थिखौ लानानैबो खुगा बेखेवदों। एमएलए बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनि बिजाथिया जायखिजाया थासारियावनो गोबां रायजो राजाफोरनि भटजों देरहासार जागोन। सिदलि बियाबाव जों बेसेबां फारागथियाव देरहागोन बेखौ दानो रोखा खालामनो हाया, नाथाय चिरां जिल्लायाव गोबां UPPLआव खामानि मावनाय गोजाम आरो गोदान सोद्रोमाफ्रा बिपिएफ दोलोआव हाबफैदों आरो बे हिसाबै जों फैगौ एमएलए बिसायख'थियाव गोबां भटजों देरहासार जागोन होननानै बुंथिदों खाम्फा बरगयारि बिथाङा। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा एबसुनि आफादगिरिनि बिबानखौ एंगारनायनि उनाव मैया UPPL दोलोआव जयनिं जाबाय। उदालगुरियाव मैया UPPL दोलोनि मोनसे गेदेरथार रेलि हाबाफारि लाखांनायनि उनावनो उदालगुरि सोहोरनि दुर्गा मण्डपआव खुंजानाय मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों बिथाङा UPPL दोलोआव जयनिं जादों। बिथाङा UPPL दोलोआव हाबनायखौ UPPLनि दैदेनगिरिफ्रा दुंब्रुदै बरायदों। बे UPPLनि जयनिं हाबाफारियाव आफादगिरि प्रमद बर', मन्त्रि Uजि ब्रह्म, एमएलए गबिन्द बसुमतारी, MP रोनग्रा नार्जारि बिथांमोना जयै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो बाहागो लानायजों लोगोसे दोलोनिनो आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै खुगा बेखेवदों। बिथाङा फोरमायथिदों दि उदालगुरियाव दिपेन बर' बिथाङा UPPL दोलोआव जयनिं जानायनि उनाव आरोबाव जोंनि दोलोआ गोख्रोंसिन जाबाय आरो मोनथाम एलएसियाव UPPL दोलोआ देरहासारनाया रोखा जाखाबाय। रायजो सभानि MP जानायनि उनाव बर' हारिया 3 MP लोगो नांनानै दिल्लीयाव गोबां खामानि मावगोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। रायजोआव दासान्दि बोथोरनि थासारिया हरखाब सोलायनायखौ नुनो मोन्दों। रायजोआव दासान्दि गोबां दाब दाब ओनसोलावनो गोबां अखा हानायनि जाहोनाव दैबाना, बार अखा, अन्थाइ फैनायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरनि न' बाङा बायनायखौबो नुनो मोननाय जादों। गरम बोथोरा फैहांनायावनो हरखाब बोथोरा दायो गुसुआव सोलायदों। बेखौ लानानैनो फिन आरोबाव गोबां दाब दाब जिल्लायाव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियान बिफाना। फोसावनाय बादिब्ला सोनाब सालमारा, धुबुरी, कक्राझार, चिरां, बङाइगाव, गवालपारा, बरपेटा, बाक्सा, तामुलपुर, उदालगुरि, बजालि, नलबारि, कामरुप, सनितपुर, बिश्वनाथ, माजुलि, शिबसागर, लखिमपुर, धेमाजि, डिब्रुगड़, चराइदेव, तिनिसुकिया, डिमा हासाव, काछार, श्रीभूमि बेफोर जिल्लाफ्राव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियान बिफाना। बेनि गेजेराव बङाइगाव, सनितपुर आरो डिमा हासावआव घन्टायाव 30 निफ्राय लानानै 40 किल'मिटारसिमहालागै बारहुंखा फैनायनि इसारा होदों आरो बेजों लोगोसेनो लखिमपुर, धेमाजि आरो डिब्रुगड़ जिल्लायाव गोबां अखा हागोननि सांग्रांथि होदों IMDआ। बेराफारसेथिं सोनाब सालमारा, धुबुरी, कक्राझार, चिरां, बङाइगाव, गवालपारा, बरपेटा, बाक्सा, तामुलपुर, उदालगुरि, बजालि, नलबारि, कामरुप, सनितपुर, बिश्वनाथ, माजुलि, शिबसागर, लखिमपुर, धेमाजि, डिब्रुगड़, चराइदेव, तिनिसुकिया, डिमा हासाव, काछार, श्रीभूमि, हाइलाकान्दि बेफोर गासै जिल्लाफ्राव अखा मोफ्लामनायजों लोगोसे सारअन्थाइ गावनायनिबो सांग्रांथि होदों IMDआ। UPPL दोलोनिफ्राय फिन आरोबाव गोबां राजखान्थि दैदेनगिरिफ्रा दोलो एंगारबावगोन नामा? बेयो मोनसे गेदेर सोंथि जाखांदों। राजखान्थि दोलोनिफ्राय दोलो एंगारनाय एंगारिखौ लानानै बाथ्रा बुंथिदों BPFनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म बिथाङा। बिथाङा फोरमायथिदों दि फैगौ बिधान सभा बिसायख'थिनि उनावनो UPPL दोलो हिसाबै थानाय नंलिया। UPPL दोलोखौ बायबाय होननानैनो सानजायो मानोना दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ रायजो सभानि MP जानायनि उनाव दोलोआ जोबस्रांसिगोन आरो UPPL दोलोनि MCLA बिथांमोनाबो साफा साफायै दोलो एंगारनो थांगासिनो दङ। खाम्फा बरगयारिया BPF दोलोआव फैनायनि उनाव फिन आरोबाव दावबायसा बर', धनन्जय, राकेश आरो मन्टु बर' बिथांमोना दोलो एंगारनायनि लामायाव दंखायो। नाथाय UPPLनि खायसे दैदेनगिरिफ्रा बिथांमोना दैदेनगिरिखौ दोलो एंगारजानो गिनानै गाबथानो नाजादों। बिधान सभा बिसायख'थिया जोबखांनायनि उनावनो UPPL दोलोआ दोलो हिसाबै थानाय नंलिया आरो दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ बिसायख'थियाव जेनोब्ला आफादगिरिनि बिबानखौ एंगारगोन बेखौ नुनो मोनगासिनो दङ होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों प्रहलाद ब्रह्म बिथाङा।
आंहा जिहेतु थांनाय 30 बोसोरनि बारा हारियाव खामानि मावनायनि मोनसे अभिगता आं सरकारखौबो 5 बोसोर सालायबाय आरो दिनै जिहेतु जोंनि हारिया गोबां जेंना दङ जोंहा 2 एमपि दङ आरो 3 एमपि जानाया जोंनि थाखाय हारिनि थाखाय जारिमिनारि मोनसे घटना बियो मोनसे जाथाय जे दिनैसिम उदांस्रि भारतआव बर'फ्रा 3 एमपि मोनाखैमोन दिनै जों 3 एमपि मोनबाय आरो 3 एमपिया थांनाय बोसोर जिखिनि बाथ्रा एबा जिखिनि जोंहा मा होनो जेंनाफ्रा सुस्रांजायाखैमोन बेखौ जोङो लकसभा आरो राज्य सभायाव जयैनो गोख्रों मोनसे रल लानानै बिफाव लानानै बेखौ जाफुंसार महर होनायनि थाखाय जों खामानि मावगोन आरो हारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय जों अरायबो नेशनेल प्लेटफर्मखौ जोङो इउज खालामनो थाखाय एबा इनफ्लुयेन्स खालामनो थाखाय जों नाजागोन। दिनै दीपेन बर' बिथाङा जइन जानायनि उनाव अदालगुरिनि जोंनि मावथि दैदेनगिरिफ्रा आगोलाव जिखिनि गोसो गुदुं जाना मावदोंमोन बिनिख्रुइ 10 गुन गोसो गुदुंजों खामानि मावगोन जोङो नुनो मोनदों आरो दिनै लोब फैनानै गोबां लाइमोनफ्रा UPPL हान्जायाव दिनै जोङो जइन जाफैदों आरो दिनैनो जों बुंनो हायो जे नेक्स्ट जि एसेम्बलि इलेक्शन बेवहाय UPPLआ उदालगुरियाव देरहाखाबाय बेवहाय जेबो गोनो गोथो गैया आरो रायजोफ्रा जोंखौ बुंबाय थादोंमोन जे खालि बिजाथिखौल' फोसावनांगौ खामानि मावनाया जोंनि बिबान आरो थांनाय MCLA इलेक्शनाव बिथांमोना BPF दोलोखौ देरहाहोनानै जोबोद गिदिर गोरोन्थि मावबाय होननानै रायजो राजाफ्रा फोरमायदों गुबुन हारिनि रायजो राजाफ्रा जोंनि हारिनि रायजो राजाफ्राबो दा नंखायनो सानसे साननैनि गेजेराव बिजाथिखौ फोसावनाय लोगो लोगोनो उदालगुरि जिल्ला आरो उदालगुरिनि मोनब्रै समष्टिनि थासारिया आलादा जागोन आरो बेवहाय मोनब्रैनि गेजेराव मोनथामखौथ' सिउर हमनो हायो जे UPPLनि बिजाथियानो देरहागोन।